थांनाय बावैसो फरेस्ट डिपार्टमेन्टनि जे 400निबो बारा जोंनि नै बिटिआरनि EM रनजित बसुमतारी सारा एडभार्टाइजमेन्ट होनानै जे दा एप्लाइ खालामखांबाय अफलाइन दा बिनि जेबो माबा गैया आरोखि खबर गैया माब्ला मा जागोन मा मागोन दा मा बुंबावनो रायजोफोर गोदोबो बिदिनो जालांदोंमोन जे जोंनि BPF सरकारनि समावबो फरेस्ट डिपार्टमेन्टआवहाय जे फिजिकेल रानिं थानिं जाखांजोबनायनि उनावहाय जेबो खबर गैयै बेफोरबायदि जालांदों आरोखि जोंनि दा जोंनि बड'लेण्डआवहाय दा बेफोरबायदि जालांगासिनो दं आरोखि दा साख्रि बाख्रि थिसनथाइ जानायावहाय हेलौ रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि भिडिअ फिन खेबसे बयखौबो बरायहरनाय थाबाय दा रायजो राजा नोंथांमोन भिडिअ लाबोयो आं बिराद गोबाव जायोमोन जे एसे उसुबिदा जादोंमोन आरोखि दा रायजो राजा नोंथांमोन दा आं मानि सायाव भिडिअ लाबोदों नोंथांमोना जे थाम्बनेइलाव नायना मिथिखाबाय जानो हागौ आं मानि सायाव सावरायगोन दा रायजो राजा नोंथांमोन आं सावरायनोसै जाहैबाय दा दाख्लि बावैसो जे सिटेट उथ्रिनाय बिजाथिफोरनो जे बिटिआर सरकारा जे एपइन्टमेन्ट लेटार होखांबाय जे बर' मिडियाम एसामिस मिडियाम बांला मिडियाम हिन्दी आरोबाव दा बिटिआर सरकारा मोनसे एडभार्टाइजमेन्ट होबावदों आरोखि आद्रा थालांनाय दंबावो फोरोंगिरि थिसनथाइ खालामनाय आद्रा थालांनाय फोरोंगिरिनि थिसनथाइ होनो फोसावबावदों आरोखि दा नभेम्बर डिसेम्बर दाननि गेजेराव दा जोंनि बिटिआर एरियायावहाय बर' मिडियाम एसामिस मिडियाम बांला मिडियाम गोबां फोरोंगिरि आद्रा थाबावनाय दंबावो दा गोदान स्टेट एग्जामनि थाखाय थियारि बेखौ खावलायदों आरोखि जागोन टेट एग्जामनि थाखाय एग्जाम जागोन गोदान दा रायजो राजा नोंथांमोन आरोबाव दाख्लि बावैसो 9 अक्ट'बर खालि जोंनिनो बिटिआर सरकारा 2000निबो बांसिन जे कन्ट्राक्चुवेल जब मावबाय थानाय जे बर' फोरोंगिरि बा एसामिस मिडियाम बा बांला मिडियाम गुबुन गुबुन मिडियामनि जे फोरोंगिरिफोरखौहाय दा रेगुलार खालामना होबाय आरोखि दा बिटिआर सरकाराहाय कन्ट्राक्चुवेल जब मावबाय थानाय जे 2013 मायथाइनिफ्रायनो बिनि सिगांनि सोर कन्ट्राक्चुवेल जब मावनानै दंमोन दा बिथांमोनखौ रेगुलार खालामजोब्बाय आरोखि दा आं बिराद मोजां मोनदों आरोखि गोसोखौ जे रेगुलार खालामना होनायनि थाखाय बिटिआर सरकारखौ दा रायजो राजा नोंथांमोननि सिगाङाव आं दा नैबेखौसो खावलायगोन आरोखि बिटिआर सरकारखौहाय आं बुंगोन आरोखि दा फोरोंगिरि थिसनथाइखौ जे मावगासिनो दं बियो बिराद मोजांनि खोथा दा जोंनि बिटिआरआवहाय थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि साख्रि जे थिसनथाइ बेयो दासिमबो जायाखै आरोखि नै दा जोंनि बिटिआर एकर्डआवहाय दफा बादियै मोनफ्रोमबो दफाखौ जेनेबा मावफुंजोबनो हायाखैबाबो जोंनि बिटिआरआवहाय दा थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेड एक्सट्रा बिटिआर एरियायावहाय दा खुंनांगौ आरोखि आं बेखौ दा आसा खालामो जोंनि बिटिआर सरकारा थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड एग्जाम जे थिसनथाइ खालामनांगौ बेवहायबो नोजोर होनांगौ आरोखि गुबुन गुबुन बिफानावबो बिराद गोबां आद्रा जानानै थानाय दङ गोबां बिफानाव साख्रि दङ आरोखि आद्रा जानानै थानाय दा बेखौहाय सुफुंनांगौ आरोखि जोंनि बिटिआर सरकाराहाय थांनाय बावैसो फरेस्ट डिपार्टमेन्टनि जे 400निबो बारा जोंनि नै बिटिआरनि EM रनजित बसुमतारी सारा एडभार्टाइजमेन्ट होनानै जे दा एप्लाइ खालामखांबाय अफलाइन दा बिनि जेबो माबा गैया आरोखि खबर गैया माब्ला मा जागोन मा मागोन दा मा बुंबावनो रायजोफोर गोदोबो बिदिनो जालांदोंमोन जे जोंनि BPF सरकारनि समावबो फरेस्ट डिपार्टमेन्टआवहाय जे फिजिकेल रानिं थानिं जाखांजोबनायनि उनावहाय जेबो खबर गैयै बेफोरबायदि जालांदों आरोखि जोंनि दा जोंनि बड'लेण्डआवहाय दा बेफोरबायदि जालांगासिनो दं आरोखि दा साख्रि बाख्रि थिसनथाइ जानायावहाय फरेस्ट डिपार्टमेन्टआवहाय गोबां आद्रा जानानै दङ दा बेखौ बिटिआर सरकारा सुफुंनो थांखि लानांगौ आरोखि आरोबाव गुबुन गुबुन बिफान दंबावो गुबुन गुबुन बिफानावबो जोंनो थिसनथाइ होनांगौ आरोखि जे बिटिआर सरकारा थाबैनो एडभार्टाइजमेन्ट ओंखारहोयोब्ला मोजां जागोन आरोखि दा आं दा बेखौसो रायजो राजानि जानानै खावलायगोन आरोखि दा गमामायैनो मोजां हाबा मावगासिनो दं बिटिआर सरकाराबो दा थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड आरो गुबुन गुबुन बिफानाव आद्रा थानाय
गुबुन गुबुन बिफानावबो साख्रि 3rd ग्रेड 4th ग्रेड आरो गुबुन गुबुन बिफानावहाय थिसनथाइ होनांगौ दा बेफोरखौबो नोजोर होनांगौ आरोखि जोंनि बिटिआर सरकाराहाय दा फोरोंगिरिनि बादै दा मोजां हाबा मावदों आरोखि फोरोंगिरि थिसनथाइनि थाखाय दा रायजो राजा नोंथांमोननो आं मोनसे खावलायबावगोन आरोखि दाख्लै बावैसो जे आं मोनसे पस्ट नुदोंमोन आरोखि ससियेल मिडियायावहाय जे फैला जे बरगयारी बिथाङाहाय जे मोनसे पस्ट बुंदों दे बर' मिडियाम फोरोंगिरि जोबलांनायनि जाहोना प्राइभेट फरायसालि नङा दा बेफोरबायदि बुंनाय जे बे भाइरेल जादों आरोखि दा आं बिनि सायाव फंनैसो बुंनो सानगोन आरोखि रायजो राजा नोंथांमोन दा साननानैनो मोनखायो आरोखि दे सरकारि फरायसालि बर' मिडियाम फरायसालि जोबलांनायनि जाहोना प्राइभेट फरायसालियानो नंगौ नङा दा प्राइभेट फरायसालियाव मोजां फोरोंथाइ खालामो मोजां फोरोंगिरि आरो जोंनि दा सरकारि फरायसालियाव मोजां फोरोंगिरिनि गोनांथि दंमोन आरोखि दा बेखौ सुफुंजोब्बाय दा सुफुंजोबबाबो जोंनि बांसिन बर'फोरानो दा गरिबबाबो धनिबाबो खायफा सुबुंफ्रा गरिबफ्राबो खायफा सुबुंफ्रा दा प्राइभेट फरायसालियावसो फोरोंसै आरोखि दा प्राइभेट फरायसालिखौहाय मोजां फोरोङो जे प्राइभेट फरायसालिनिफ्राय मोजां रिजाल्ट खालामो दा बेफोरबायदि साननानै बांसिन प्राइभेट फरायसालियावसो फोरोङो आरोखि जे प्राइभेट फरायसालिया माने बर' दे सरकारि फरायसालि दे बर' मिडियाम सरकारि फरायसालि बेफोरखौहाय दे बेवहाय एसे गोहोम खोख्लैयो आरोखि बेबो प्राइभेट फरायसालिया खोख्लैखाथारो 100%खा बियो इंलिश मिडियामखौ बाद हो बेलेग मिडियामखौ बाद हो जेनेबा जोंनिनो बर' मिडियामानो प्राइभेट गोबां स्कुल खुलिबाय गोबां दङ बर' मिडियाम प्राइभेट स्कुल दा रायजो राजा नोंथांमोन दा आङो मोनसे खोथाखौ सावरायफिननोसै जे जोंनि बिटिआरआवहाय थाबैनो साख्रिनि थिसनथाइ होनांगौ आरोखि 3rd ग्रेड 4th ग्रेडखौबो सिगांनि सरकारावथ' बेयावबो गुलाय गुजाय दानि सरकाराबो गुलाय गुजाय जोंनि बर'फोरनि मोनफ्रोमबो सरकारानो गुलाय गुजाय खालामगासिनो दं आरोखि साननानै नायोब्ला सिगांबो फरेस्टनि जादोंमोन नङा होमबा बेयावबो गुलाय गुजाय 3rd ग्रेड 4th ग्रेड एग्जाम दा रायजोफोर सिगांनि गोजाम सरकारावबो बेबायदिनो बारलांबाय आरो दानि गोदान सरकारावबो दा बेबायदिनो बारलांसिगोन नामा दा साख्रिनि थिसनथाइया 3rd ग्रेड 4th ग्रेड गोबां खालि दं आरोखि जोंनि बिटिआरआवहाय हेल्थ डिपार्टमेन्टखौनो होन गोबां गुबुन डिपार्टमेन्टखौनो होन 3rd ग्रेड 4th ग्रेड दा बेफोराव थिसनथाइ होयोब्ला बिराद मोजां मोनगोन आरोखि बिटिआर सरकारखौहाय आङो दा रायजो राजाफ्राबो बिराद सापर्ट खालामगोन मोजां मोनगोन आरोखि दा फोरोंगिरि थिसनथाइ होनायाव खामानि मावदों मोजां खोथा बिराद मोजां मोनदों आङो आरोखि फोरोंगिरि थिसनथाइनि थाखाय दा बिटिआर सरकारा साख्रिनि एडभार्टाइजमेन्ट होनांगौ आरोखि गुबुन डिपार्टमेन्ट गोबां दं आरोखि 3rd ग्रेड 4th ग्रेड दे बेफ्राव थाबैनो एडभार्टाइजमेन्ट होयोब्ला साख्रिनि जे फोसावलाय होयोब्ला जे जोंनि रायजो राजाफ्राबो बिराद गोजोनगोन आरोखि मोजां मोनगोन